बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बयबो नायगिरिमोननिसिम हामलायनाय बावदों आरो बयनोबो बरायनाय होनानै जों दिनै मोनसे गोदान आयदा बे जाहैबाय बड'लेण्डनि बिसायख'थि बड'लेण्डनि बिसायख'थिखौ लानानै बड'लेण्डनि थासारि आरो बड'लेण्डनि बिसायख'थियाव बाहागो लानो गोनां बिजाथिफोरजों मोगा-मोगि लानायनि गेजेरजों बिथांमोननि बिसायख'थिनि दावहायाव नांनो ओंखारनाय बिथिंफोरनि सायाव जोङो मोनसे अपारेशन खालामनो नागिरदों बे जाबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिसायख'थि अपारेशन बे बिसायख'थि अपारेशना जागोन बड'लेण्डनि मोन 40 बियाबाव बिसायख'थि गेलेनो ओंखारनाय बिजाथिफोरजों मोगा-मोगि बिजाथिफोरा गाव गावनि मावथांखि गाव गावनि बिथांखि बेफोरनि सायाव बुंथिगोन आरो रायजो राजानो भट होनायनि थाखाय मोनसे साननायनि खाबु एबा खरागखौ लाबोगोन बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि दिनै गिबि खेब अपारेशन बे अपारेशनाव जोङो दिनै लोगो मोननो हादों प्रभात बसुमतारी बिजनीनि सबायझार बियाबाव बिथाङा बिसायख'थि दावहायाव बिपिएफनि जानानै ओंखारदों बिजाथि महरै आरो बिथाङा बिपिएफनि बिजाथि महरै गसंनानै बे हालामनि एबा बे बियाबनि मावथांखि एबा बिसायख'थियाव देरहायोब्ला मा मा मावगोन बिनि सायाव बुंथिगोन लोगोसेनो गावनि बिसायख'थि गेलेनायनि आन्दोनि बाथ्रा बेखौबो मख'गोन मुंख'नो गोनांदि सबायझार बियाबा मोनसे जोबोद माने प्रेस्टिजियास एबा सन्माननि बियाब बे बिजनी सोहोरखौ गासैखौबो फोनांजोबनायनि गेजेरजों माखासे मानि गामिफोरखौ सरजाबनाय जादों बेवहाय दङ गुबुन गुबुन हारियारि सुबुंनि भटारफोर लोगोसेनो बे बियाबा जाबाय एसटिनि थाखाय रिजार्भ बे एसटिनि थाखाय रिजार्भ सुबायझार समस्तियाव एबा सुबायझार बियाबाव प्रभात बसुमतारीया दिनै बिपिएफनि जानानै बिसायख'थि दावहायाव ओंखारदों जों बिथांखौ बरायनाय होदों आरो बिथांनो खुलुमनाय होदों प्रभात बसुमतारी सुबायझार बियाबनिफ्राय बिपिएफनि जानानै बिसायख'थि गेलेनो ओंखारदों नोंथाङा बिपिएफनि जानानै जेनाखि दा बिजाथि जानानै गसंनो ओंखारबाय बे बिसायख'थि गेलेनायनि माखासे आयदाफारि एबा नोंथांनि मावथांखिनि सोमोन्दै नोंथाङा बुंनांगौ लोगोसेनो देरहाखांनायनि उनावहाय नोंथांनि मावफारिया मा मा जागोन बेखौबो नोंथाङा फोरमायनानै होयोब्ला मोजां जागोन दा नोंथाङा बुंजेनदो जे नोंथांनि मावथांखि नोंथाङा मा मा बिथांखि लानानै बे बियाबाव बिजाथि देखायनाय जादों गिबि गिबि खुलुमनाय जासिगोरनाय थाबाय इंखं टेलिभिजननिसिम नोंथांमोना बे खाबुखौ होनायनि थाखाय सावरायनाय खाबुखौ होनायनि थाखाय आंनि जि थांखि बिजाथि जानायनि उनाव बे थांखिया जाहैबाय गोजोन खौसेथि आरो उन्नतिनि थाखाय आं खामानि मावगोन आरो समाजनि बा गामिनि ओनसोलनि रायजो राजाफोरजों थानानै गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेराव थानानै आङो जोंनि ओनसोलखौ बा सबायझार बियाबखौ मोजां मोनसे खामानि मावनायनि गेजेरजों आङो दिन्थिलांनो सानदों निस्सय रायजो राजाफ्रा आंहा बिसास दं रायजो राजाफोरनि सायाव बिथांमोना निस्सय आंखौ हेफाजाब होगोन बे समाव सबायझार बियाबा माने खोब प्रेस्टिजियास बियाब मानो बुङोब्ला बिजनी टाउनखौ गासैखौबो माने बेवहाय थिसननाय जादों बे बियाबाव आरो बेजों लोगोसेनो गोबांथार बर' गामिया बेवहाय हाबनानै दङ आरो बे एसटि कनस्टिटुएन्सि दा नोंथाङा माने बे बियाबावनो बिजाथि गसंदों बिपिएफनि जानानै नोंथाङा माने एफा माने प्रेस्टिजियास माने मोनसे बियाबाव गसंनानै बेहाय देरहागोननि थाखाय जेनाखि सिमां नुदों बे माबोरैहाय आदसा थिगैनो दं आङो खमावनो 15 बोसोरसो जाबाय 15 बोसोर जाबाय आं बे दलाव खामानि मावबोनाया बिपिएफ हिसाबै खामानि मावबोनाया
मोनसे समाव आङो जुब कमिटिनिबो आङो डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रेसिडेन्टमोन। बिनि उनाव फैयै फैयै आंहा बोसोरथाम बेखौ सालायखांनायनि उनाव 3 बोसोर सालायखांनायनि उनाव आङो 3 बोसोर आरो डिस्ट्रिक्ट पेरेन्ट कमिटिनि बिपिएफनि जों सेक्रेटारि जादों। बयबो वार्कारफ्रा लुबैनाय हिसाबै आं जादों। दाबो आङो दङ जों सेक्रेटारि हिसाबै, गाहाय नेहाथारि हिसाबै। दा आंहा मिजिं थिनाय दं, माने सिगां समफ्राव आंजों बै 15 बोसोरनि सिगां बे रोखोम बांद्राय सिनायथि आंहा रावजोंबो गैयामोन। खिन्थु नैबे 15 बोसोर जेब्ला आङो पार्टियाव बाहागो लाबाय, बिनि उनाव आंनि जेनोखि सिना परिचय, जेनोखि गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि गेजेरजों सिना परिचय, बियो सुरु जाबोबाय आरोखि। बे 15 बोसोराव गोबां समाजनि मानसिफोर, गोरों गोरा बुद्धिजीबिफोर, जाय गुबुन गुबुन हारिनि, बिथांमोनजों जगाजग खालामनो मोननाय, बे स्कपखौबो मोननो हानाय जाहैबाय बे दलाव थानानै। गोबाङा उपदेश होबाय बा साजेसन होबाय। बेफोरखौ लानानै आं निस्सय बिसासाव दं, गुबुन गुबुन हारि माहारिनि जिनोखि ससियेल फांसन, सामाजिक खामानिफोर, बेफ्राव आङो जेरैखि जाया एटेन्ड जानो खाबु मोनदों बा आङो निस्सय नाजाबाय थायो। दा बे हिसाबै फ्राय माने गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्रा बर'नि अनगायैबो एसे आंहा बिसासाव दं। थारमाने दानिल' नङा, 15 बोसोरनि बे मोनसे केलकुलेसन निस्सय आं आसा खालामनो हायो। आङो दानि बारहावाखौ नायोब्ला फ्राय माने दङ। आंनि नुनायाव रेसपन्सखौ आं मोनबाय थादों, गुरुत्वखौ आं मोनदों। गुबुन गुबुन हारि माहारिनि गोरों गोरायानो जा, गोरों गोरा समाजानो जा, बा ग्रासरुट लेभेलाव जि श्रेणी दं बा रायजो राजा बिथांमोन दं, बिथांमोननिफ्रायबो आङो गुरुत्वखौ मोनदों। बा आं बेखायनो निस्सय आङो फैगौ जिनोखि बिसायख'थि जानो गोनां बिटिसि बिसायख'थि, बेयाव निस्सय आं देरहागोन, फोथायनाय दं। बे बियाबाव बर'जों लोगोसेनो अना बर'नि गोबांथार भट दङ आरो अना बर'नि भटआ बहाय गोग्लैयो। नोंथाङा अना बर'नि भटखौ मोननो हागोन ने? आं आरामसे मोनगोन, आंहा बिसास दं। खारन बेयाव 19,000 बर' भटारफोर दङ सुबाइजार बियाबाव। 19,000, बिनि उनाव 12,000सो हिन्दु बेंगलि भट दं आरो 10,000सो माने माइनरिटि भट दं। बिदिनो 12,000सो आदार्स गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि भट दं। गार', राभा, हाजं, आदिबासि, हिन्दीबासि, असमिया, राजबंशी, नेपालि, फ्राय 12थासो जाति जनगोष्ठी दङ आरोखि। दा बेखौ नायोब्ला माने जोङो बर' भट हिसाबै जोङो फ्राय सिगांनिफ्रायनो भट मोनबोबाय थाखादों। एबार निस्सय बारायगोन जोङो मोनदांबाय थादों। जेरैबायदि इउपिपिएलआ बा एबसुआ जेरैबायदि होबथानो नाजाबाय थादों, बा बिसोर जबरदस्त माखासे खामानिफोरखौ बिसोरो बर' समाजनि माखासे माबाफोरखौ होबथाबाय थादों, जोंनिथिंजाय फैनायखौ बिसोरो एसे होबथानो नाजाबाय थादों। खिन्थु दानि जि परिबेस, बिसोरो होबथानो हानायनि परिबेसाव गैया। आरो फारसेथिं आं सानदों बाव जा बिजेपिजों एलायन्सबो दं हिसाबै जोङो निस्सय बेंगलि, हिन्दु बेंगलि भटखौ जों बांसिनै मोननो हागोन, बे आसा खालामनो हायो। खारन ओमफ्राय माइनरिटि भट हिसाबैबो दा दस्रा दलफोर दंब्लाबो निस्सय आङो सिगांनिफ्रायनो गोरोबबोनानै खामानि मावबोनायनि थाखाय निस्सय आंहा बिसास दं बयनिबो सायाव। बेखायनो आं एबार देरहागोन। आरो टाउनावबो जोङो खामानि मावबाय एमएलए सारनि दैदेननायाव। जोङो जयै टिसिएलसि चेयारमेन बा जोङो मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन बिथां आरो जोंहा एमएलए सार कमलेश नार्जारी सारनि जेनाखि दैदेननाय, बे दैदेननायजों जोंहा जोंनि ओनसोलखौ बा जोंनि बे टाउन एरियायावबो मावनो मोननायनि स्कपखौ मोनदों, बा रायजो राजाफोरजों जगाजग खालामनानै खामानि मावनो मोननायनि सुबिदाखौ मोनबाय थादों आरोखि। दा बेखायनो आंहा निस्सय बिसायसा। नोंथां बुंबाय बर' भटआ 19,000 19,000 आरो गुबुन भट थाबाय, बेंगलिनि होनदों 12,000 आरो मुस्लिमनिफ्राय 10,000 भट दङ आरो गुबुन गुबुन हारिनि माखासे माने भट दङ। दा नोंथाङा बर'निफ्राय बेसेबां भट आसा खालामदों? जोङो मिनिमाम 7,000 मोनगोन। 8,000 जों मेक्सिमाम टारगेट लादों। माने 8,000 जाखो? 19,000आव 8,000। दामाने जोङो 19आव जेनेबा 10% बे फल जाया। जेनेबा जोंनि बर'फोरा बांद्राय भट होनो
माने फैयो आरोखि बाहेरायाव थानायफ्राथ' फैखायानो ओमफ्राय बाव थैनायफोरनिबो नाम दं खिन्थु बे बुस्थुआ माने दानजायाखै डिलिट जायाखै आरो माखासे बिदिनो सोरबा सोरबा हाबा जाहैनायफोरनिबो नाम दं माने एक्जेक्ट माने 19,000 फट नङा बा माइनरिटियाबो एक्जेक्ट नङा बा माबायाबो एक्जेक्ट नङा आरोखि जोंनि मिथिनायाव थारमाने जों नायबाय भटार लिस्टआव माखासे डिलिट खालामजायै माखासे सुबुंफोरनि नाम दङ दा हिसाबै जोङो खोब 16,000सोल' भट जागोन 16,000सोल' भट जागोन बर'नि भटआ दा बेखौ नायोबा जोङो 7निफ्राय जों 8,000 टारगेट लादों आरोखि बर'नि भटखौ आच्छा थारमाने होमबा बाखि माखाया बहा होगोन बाखि माखाया जेनेबा UPPL आव थांगोन निस्सय UPPL बिदि आरोखि आच्छा बेनिफ्राय गुबुननिफ्राय माबायदि आसा खालामनो भटखौ गुबुन हारिनि भटखौ जोङो 6,000 to 7,000 हिन्दु बेंगलि भट हिन्दु बेंगलि भट निस्सय फैगोन आसा थिजायो आरो बेनि उनाव माइनरिटि भटखौ जोङो लादों 6,000सो 6,000 माने 6,000सो जों आसा खालामदों ओमफ्राय आदार्सफ्राथ' फ्राय माने रुलिंजों थायो बांसिन रुलिंजों थायो जेरै नोङो गार' राभा हाजं आदिबासि दं हिन्दीबासि दं फ्राय बिसोर रुलिंजों थायो खारन रुलिंआ दा आसामावबो नोङो BJP AJP BPF सरकार निस्सय BTC आवबो बे BJP AJP BPF सरकार जागोन बे हिसाबै जों आसा थिनो हायो गुबुन हारिनि भटखौ बे आदार्स फ्राय जों बांसिन मोनगोन आरो नोंथाङा माने 20,000निफ्राय 21,000नि गेजेराव आसा खालामदों 22,000 जों टारगेट लादों बेजोंथ' देरहानाय नङा देरहायो आरामसे जोंनाव 15 to 16नि गेजेराव देरहानाय जेननाय जायोमोन खिन्थु दानि जि केन्डिडेटआ साब्रै दं बिजाथिया साब्रै बे हिसाबै बे साब्रैनि गेजेरावबो निस्सय आङो 20 to 22,000 मोनगोन आरो 20 to 22 रोजासो भट जों मोनगोन नोंथांनि गाहाय माने कन्टेस्टआ सोर जागोन UPPL बिथांमोना बर' भटजों नाजाबाय थादों बर' भटजों खिन्थु साक्सेस जानाय नङा सिगाङावबो नाजाबाय थादों बिथांमोना साक्सेस जायाखै खिन्थु थांनाय बाराव जों साक्सेस जायैनि खारना जाहैबाय जोंनि गेजेराव एसे खेलिमेलि दंमोन दलनि गेजेरनिफ्रायनो जोंहा CM सिंहराम बर' सारा ओंखारलांनानै बे आलादायै इलेक्सन गेलेदों जायनि थाखाय जोंनि भटआ गावनानै थांनाय बाराव आं जेननो गोनां जादों थांनाय बारावबो आं सासे बिजाथिमोन 2015 मायथाइयाव बे समाव जोङो गोनो गोथोमोन फ्राय माने जोङो बे अबस्थायाव जेननांदों आरोखि थांनाय बाराव BJPबो दंमोन एबार BJP गैया BJPआबो 4,000सो भट नस्थ' खालामदों आरो जोंहा सिंह साराबो 4,000 सामथिं भट नस्थ' खालामदों अनाबरबो केन्डिडेट दंमोन बिथाङाबो 3,000नि एसे बारा भट नस्थ' खालामदों बे टाइपनि आरोखि दा जोङो निस्सय आसा खालामजायो आरोखि जोङो एकदम 100% सियर EPPLनि माने जाय केन्डिडेट बियो थांनाय बारावबो देरहादोंमोन बे सिटिं MCLA जाना दङ गुनेश्वर गयारि बिथाङा फुराफुरि बर'नि भटखौ मोनजोब्बाय 16,000खौ अब्ला बिथाङा देरहायसै गुबुननिफ्राय मोनदेरनानै 16,000 भट मोननांगौआथ' कठिन दानि समाव जिबायदि खालामबोबाय बियो जेनेबा 16,000 भटल' जाखागोन जोंनाव टटेल 16,000 भट जागोन बिनि गेजेराव जों 8,000 लागासिनो दं बिसोर 8,000 मोनबाय 8,000जोंथ' नों इलेक्सन देरहाया BTC इलेक्सन देरहाया खमावबो 20 to 22,000 भट नांगासिनो दं अब्लासो जोङो BTC इलेक्सन बे सिटिं MCLA बाबो बियो जेबो मावनो हायाखै रायजो राजाफोरजों बियो थानानै खामानि मावनो हायाखै जायनि थाखाय खस्थ'बो भुगिनांगासिनो दङ जों मोनदांबोबाय थादों रायजोआव जों कन्टिनिउ हाबबाय थादों समाजाव जों हाबबाय थादों मोनदांबोबाय थादों आगोलनि बायदि परिबेस नङा दानि परिबेसा मोजां मोनसे परिबेस बे परिबेसाव जोंहा BPF हिसाबै बाव साक्सेसआ दङ आरो जोङो हाग्रामा सारानो बाव सरकार दागोन निस्सय बेयो 100% 25निफ्राय 30सिम जोंनि बिजाथिफोर निस्सय देरहाबोगोन दानि जिबायदि दौ जों जेरैबायदि ससियेल मिडियायावबो नुदों पेपार मिडियायावबो नुदों प्रेक्टिकेलबो जोंबो खालामबाय बिजनेयाव जों दाख्लै 25-30 हाजारनि खाथियाव जों गेदारिं खालामनानै मानसि लाबोनानै जोङो नमिनेसन होबाय दा बेखौ नायोब्ला जोंनि देरहानाया रोखा बेयावथ' जोङो बर'ल' नङा जोंनाव 12टा जाथि जनगोष्ठी गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा थांनाय नमिनेसनाव बाहागो लादों
फैदों लेंहरनाय लोगो लोगो फनजों लेंहरनायाव फैदों बेफोरबायदि आरोखि बुंनाय जादों जे थामथि बर' गोरोबथा बिटिआर औ बे बिटिआर सुक्ति जुदि जाबाय दा बेनि उनावनो इउपिपिएल बुंनाय जादों जोङो सोलायनाय लाबोनो थाखाय थारमाने पावार सोलायनाय जागोन बिटिसिनि खुंथायखौ सोलायहोनाय जागोन थारमाने एबारनि सरकारा इउपिपिएलसो जागोन दा बे बेलायावहाय सिटिं एमसिएलए नोंथांनिया गुनेश्वर गयारी जानानै दङ इउपिपिएलनिनो होमबा बे हिसाबै बिनि धौआ आल्टिमेटलि गुनेश्वर गयारिनाव थांनांगौ मथेथ' थांनांगौ हिसाब मथे थांनांगौ खिन्थु दा बे धौखौ नुवाखै आरोखि बरंस माने जायफोर एसे सिन्था खालामदों बिटिआर सुक्तिखौ नायदों बर'जों बिटिसि सुक्ति आरो बिटिआर सुक्तिखौ जुदि ट्रेन्सलेट खालामनानै नायदों फ्रायानो नायगासिनो दं दा बेखौ नायोबा माने बहुत लुपहल दं बेयाव लुजार दं दा बिटिसिखौ नायोबा बिटिआर बहुत लुजार दं दा बेखौ जायफोर माने बर' इन्टेलेक्सुयेलफोर बा बुद्धिजिबिफोर बिथांमोना मोनदांनो हादों खिन्थु साधारन मानसिफोरखौल' बिसोरो इउपिपिएल बा गुनेश्वर गयारी मोनहा बा बिजनीनि जिनिखि इउपिपिएल दं बा एबसु दं बिथांमोना नाजासोमबाय थादों माने बिटिआरानो बड'लेण्ड बिदि बुंनो थांबाय थादों खिन्थु लिरनायाव दङ आसामनि आन्दारावनो बिटिआर जेनिखि मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बेयावथ' नोङो बयबो नायबाय बिटिआरा जाहैबाय आसामनि सिङावनो आरो बेखौ आं बुंनायनि खोथा नङा बे मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जोङो बयबो नायबानो नुलायो बेखौ बुजिलायो आरोखि दा इउपिपिएलआ जेनाखि मटिभेट खालामनो लाबाय थादों रायजो राजाखौहाय रायजो राजाया मटिभेटेड जाबाय भटखौ नोंथांनो होला माथो नोंथां जेनगोन जेननायनि खुनु माबायानो फैया बाव खारन बिसोरो दाबो गाज्रिसिनसो अबस्थायाव दं मटिभेट खालामनो हायाखै बिसोर रायजो राजाखौ जेरैबायदि सानदोंमोन मोनसे धौ लाबोनानै माने बिपिएफखौ सेस खालामनायनि पलिसिमोन मोनसे बिटिआर सुक्ति लाबोनायनि गेजेरजों खिन्थु बे उल्थासो जानो थांगासिनो दं उल्थासो जागासिनो दं थारमाने बेजों जे जोंहा गोबां खहा दं लस दं बे जिनिसखौ बर' रायजो राजाफ्रा मोनदांगासिनोसो दं जायनि थाबाव जायफ्रा जुग जुगनि गोबाव समनिफ्राय नोङो आन्दलन खालामबोनानै दैदेनबोनाय जिनिखि लिडारफोर बे लिडारफ्रानो थांनाय बावैसो सिगां बिथांमोना मोनसे क'क्राझाराव मोनसे सेमिनार खुंलायनानै बिटिआर सुक्तिनि सायाव सावरायलायनानै बेयाव जे लुपहल दं बे जिनिसखौ रायखांलायनानै बेयो जे बर'खौ थगायनाय जोंनि बुद्धिजिबि जायफोर बर' दैदेनगिरिफोर दंमोन एबसुनिनो दैदेनगिरि गोजामोन मस्ट सेनियर लिडारफोर बिथांमोनानो बे खोथाखौ रायखांदों दा साधारन रायजो राजाफोरा बेखौ निस्सय मोनसे समावबाबो मिथिहैगोन बुजिहैगोन आरो मोनदांहैगोन दा जोंहा बे मोनसे बिसास दं आरो फोथायनाय दं दा खिन्थु इउपिपिएलनि माने जेनाखि एरेन्जमेन्ट जाबाय मिटिंफोर जाबाय थादों मोनफ्रोम मिटिङावनो बिपिएफनिफ्राय एबा गुबुन पार्टिनिफ्राय माने मेम्बार जाफैनाय दोलोआव हाबफैनायनि निउस मोनबाय थानाय जादों दा बेयो ओरैहाय जेनेबा जायफोर मोनब्रै सुक्तिकारि दंमोन मोनब्रै सुक्तिकारि बे एनडिपि ग्रुपनिफ्राय बिसोरो थारमाने गावसिनि कमिटिखौ बा एनडिपिखौ डिजल्भ खालामखांनायनि उनाव सोरबाव थांनो सोरबाव मानो जादों आरोखि सोरजों थानो सोरजों मानो दा थाङै थुङै जों जिबायदि नुदों फ्राय माने जोंजोंसो बांसिन हाबनानै दं आरोखि दाथ' जोङो बुंनो हायो जोंजों थाफानानै खामानि मावगोना बिसोर रोखा आरोखि फ्रायानो 100आव 80%आनो बिसोरो जोंजों खामानि मावगोन माने फेरेंगायाथ' इउपिपिएलआव हाबबाय एनडिपि माने नि मोनसे हानजा बिनि गाहाय नेतारि फेरेंगा बे इउपिपिएलआव हाबनानै बिथाङा आरो केन्डिडेट दा जागासिनो दङ दा बेफोरखौ नोजोर होनानैहाय माने एनडिपिनि गोबां केडारफोर इउपिपिएलआव थांबायखौथ' नुनो मोनदों आरो नोंथांनि बियाबाव थानाय एनडिपिफ्राबोथ' जुदि इउपिपिएलजों थांजोब्बायब्ला जोंनि बियाबाव जा दं बिसोर जोंजोंनो दं जों बावैसो सिगां सावरायबायबो सानसेल' जादों सानसे सिगां सावरायनानै जोङो 300-400 जनसो सेंग्राफोरखौ लेंहरनानै ज' सावरायनानै मोजाङै गावसोरनो दैदेनलायदों दा ज' ज'यै दंलायो बे 300-400 जन मानसिफ्रा इफेक्ट खोलैगोन खिन्थु फैगौ बिसायख'थियाव बेयो जोंनि थाखाय मोजां मोनसे लक्षन खारन बिसिनि भटआसो गावनानै फैगोन जोंहा अलरेडि बिपिएफआव भट दंखायो बर' भट अलरेडि दंखायो जोंहा खिन्थु बिसिनि भटआ जोंजों दा गावनानै दङ जोंजों फैनानै दङ जों बेखौ मोनदांबाय आरो जाय बिथांमोना बिसिनि जानानै खामानि मावबाय थादोंमोन मोनसे समाव
बे बिथांमोननिफ्राय ओंखारबोनाय मानसिफ्रानो दा जोंनि जानानै आरामसे खामानि मावगासिनो दं फिल्डआव पार्टिनि अनगायैबो नोंथाङा पिपिएफनि दलनि वार्कारफोरनि अनगायैबो जोंनि दलनि मानसिफ्राथ' मावगासिनोखा खिन्थु बिनि अनगायैबो जोंहा बिसोरो फैनायाव जोंहा मोजाङै माने प्लास जागोन जोंहा रोखा आरोखि नोंथाङा देरहाबाय बिसायख'थियाव देरहाबाय नोंथांनि खामानि मा जागोन आंनि खामानिया जेनेबा दहाय आं बुंखांबाय गोजोन खौसेथि आरो उन्नति बे ओनसोलाव जोंहा गोबांथार लकेल समस्याफोर दं माने जोंनि ओनसोलाव माखासे गोबांथार फिसा फिसौनिफ्राय लानानै गिदिरबो समस्या दं बे समस्याफोरखौ सुफुंनो थांनायाव निसय रायजो राजाफ्रा मदद होगोन बेखौ आंहा मिजिं थिनाय दं खारन मावबायबो गोबांथार खिन्थु मावबावनांगौ दं जोंहा एमएलए सारनि दैदेननायाव हाग्रामा सारनि दैदेननायाव जोंनि ओनसोलाव गोबांथार खामानि जाबाय गिदिर गिदिर दालां जाबाय खारन डेभेलपमेन्टनि मेइन जिनिखि मा होनो बेखौ गुदि बेनो जाहैबाय हान्था मेलाया रड कमिउनिकेसना निस्सय प्रयोजन जेखि जाया जायगायावनो थां रड कमिउनिकेसना फार्स्ट नङाबा जेबो खामानि मावनायनि मोनसे सुबिदा थाया बेखायनो जोङो जोंनि दैदेनगिरिफ्रा रड कमिउनिकेसनखौ निस्सय मोजाङैनो मावगासिनो दं जेराव जों जेब्ला दङमोन उन्दै हिसाबै दङमोन बे समावथ' जोंनाव फ्राय माने 90%आनो 99%आनो नोङो औवानि दलं गोजा दाथ' 90% 95%आनो आरसिसि ब्रिज जाजोब्बाय बिजनि हिसाबै सुबाइजार हिसाबैथ' नों ब्रिज गिदिर ब्रिजआनो मोननैल'सै दा गिदिर ब्रिजआ बेबो आन्डार प्रसेस फ्राय गिदिर गिदिर ब्रिजआ जाजोब्बाय मोनसे गामियाव थांनो थाखाय 3 गाहाम ब्रिज गिदिर गिदिर ब्रिज बेफोरनि एचिभमेन्टखौ नोंथाङा हाग्रामा सारनो गथायनांगोन जों जुदि रायजो राजानो गथायनांगोन जुदि इपिपिएलनि एमसिएलए गुनेश्वर गैया क्लेम खालामोबा बेयो आंनि समाव जाजोब्बाय बेथ' जेबो मावनायनि बिदिन्थियानो गैया बेयो गाव मावनायनि बिदिन्थियानो मोनसेबो गैया बे बोरै नों क्लेम खालामनो हानो खारन सरकारानो बिपिएफ सरकार हाग्रामा सारनि सरकार जोंहा एमएलए दं बिटिसि हिसाबै बियो कमल गांसे होनायनिबो रेकर्डआनो गैया रायजो राजाफोरनो अब्ला नों बबे खामानिखौ बियो गाव क्लेम खालामनो हागोन बे आरोखि गावनि एरिया डेभेलपमेन्ट फान्डखौथ' बियो खुनु इउटिलाइज खालामनो हायाखै बा खामानि मावनो हायाखै जों मिथियो आरो बबेबा जिनिसखौ एरननो थांबाथ' एसे समस्यासो दङ हयथ' बेखौ मोनसे समाव बियो स्प्रेड जागोन जोङो अबाव मा खालामदों मा मायाखै जोंनाव गासिबो रेकर्डआ दङ दा जों बेखौ मोनसे समाव जोङो हयथ' बेखेवना होनो गोनां जागोन जोङो मोनदांजोबनानै दं गासिबो बबे गावनि एरिया डेभेलपमेन्टआ अबाव होदों अबाव मादों बेखौ जोंनाव रेकर्डआव दंजोबो नोंथाङा नैबे बिसायख'थिनि बुब्लियावनो बे खाबुखौ लानो हायो बेनो जोंनिया अस्ट्रआ बेबो मोनसे थाबाय बेजोंबो जोङो जोंनि रायजो राजाफोरखौ जों बुंगोन बुजायगोन मा मावनो हादों हायाखै जोङो बेखौ बुंगोन आरो मोनसे समाव दासो भट बिनो फैबाय मोनसे समावथ' फुरा गेप्स 5 बोसोराथ' गेप्स जेबो रायजो राजाफोरजों मिटबो खालामाखै दा बेखौ जों मोनदांबाय थादों जोंथ' कन्टिनिउ मेन्टेलि फिजिकेलि जोङो खामानि मावबाय थादों हार्ट एन्ड सोल जों खामानि मावबाय थादों मोनदांबाय थादों रायजोफोरजों समाजजों जोङो थानानै नोंथाङा थांनाय बाराव जेनदों 2015आव गुनेश्वर गयारिजोंनो जेनदों बिपिएफनि केन्डिडेटमोन नोंथाङा आरो बे खेबावबो नोंथाङा इपिपिएलनि एमसिएलए गुनेश्वर गयारिजोंनो कन्टेस्ट खालामनो थांगासिनो दङ बिपिएफनि जानानै आरो थांनाय 5 बोसोराव नोंथाङा बे हालामनि बे बियाबनि टिसिएलसिनि चेयारमेन जादों नोंथाङा मा मावनो हादों जोंहा माखासे टिसिएलसि चेयारमेन हिसाबै 5 बोसोर आं जेनेबा सालायबोबाय बे 5 बोसोराव जोङो एमएलए सारजों थानानै आं दहायबो बुंखांबाय गोबांथार जोङो माखासे जोंनो सरकारा जोंहा दं हिसाबै सरकारनिफ्राय माखासे आसनिफोर हरदों जोंनि थ्रुयै माखासे खामानिफोरखौ मावहोदों जेरै स्कुल गोथै सावग्रा बिदिनो ओमफ्राय भिसिडिसि अफिस बा माखासे कालभार्टफोर फिसा फिसौ कालभार्टफोर मावनायनि थाखाय बेफोरखौ जोंनि दारै पिनारिनि थ्रुयै जोंनो मावनो स्कप होनाय जादों दा जोङो बेखौ जयैनो जों बेखौ मावफुंना होदों रायजो राजानो जा एसे फैयो जों बेखौ मावनानै होदों गोबांथार बिदिन्थि दङ जों खिन्थानो हायो जों बबाव खामानि मावना होदों रायजो राजाफोरनो
दा बेफोरबायदि आरो स्कुल हिसाबै जोङो खमावनो 10तासो एलपि स्कुल गभ एलपि स्कुल जोङो लाबोनो हादों सुबाइजार समस्ति हिसाबै। दा लोंग्रा दैनि फेसिलिटि 27 लाखनि मोनसे मिनि पिएचसि माने लोंग्रा दैनि थाखाय बे हादान ओनसोलाव बानायजागासिनो दं। दा आन्डार कनस्ट्राक्सन माखासे अलरेडि कमप्लिटेड जाबाय। दा बेखौ जों बिदिन्थि होनो हायो आरो। दा बेफोरनो जोंनि मावनाय। दा बेनि अनगायैबो जोंहा माखासे फिसा फिसौ खामानि दंबावो जेनेबा इअपि एसअपिडि बेफोरखौबो जोङो चिफ सारनि थ्रुयै जों माखासे लाबोनानै रायजो राजाफोरनो होनो हादों। बेनो आरोखि मोनसे अजद दं। थांनाय दैज्लाङाव दैबाना फैदोंमोन। दैमुगुरि हालामा माने लोमसाव जाजोबदों। जोबोद साबजाल जादों रायजो राजाया। बे बेलायावहाय बिपिएफ सरकार एबा बिटिसि सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनाखै होननाय जादों आरो नोंथाङा टिसिएलसिनि चेयारमेन हिसाबै नोंथांनिफ्राय जेबो मोनाखै होननानै खायसेबो बुंनो नागिरो, अपोजिसनफ्रा बुंनो नागिरो। आच्छा, बे बेलायावथ' माने फ्राय रायजो राजाफ्रानो बुंनो हागोन। आंनाव सोंलायनाङा, रायजो राजाफ्रा नुबाय थादों, जोंखौ मोनबाय थादों, दैलि जोंखौ लोगो मोनबाय थादों जों मा मावदों मा मावाखै आं बुंनानै लानायनि खोथा गैया। सोरबाया जुदि बुङोबाबोथ' आं सोरनिबा खुगाखौ मुथुनो हाया। सरकारा इपिपिएलनि जाबाय, नोंथाङा देरहालांबाय बिपिएफनि जानानै, मा जागोन? आङो बिपिएफ हिसाबै थागोन, अपोजिसनाव थागोन। चिफ सारा जेराव दं जों बावनो दं, हाग्रामा सारा जेराव दं बावनो दं। खिन्थु जोङो खुनु पद्धे इपिपिएलआ जे सरकार फैगोन बे एकदम सिमांनि बाथ्रा आरोखि। बिसोरो दानिल' नङा 15 बोसोर नांबोबाय थाबाय बिपिएफजों। गुबुन हारिफोरनि भट मोननाया कठिनखा। गावसोर मोनसे समाव एबसुआव थानाय समाव प्रमद बर'आ गोबां भुल मावबोदों। बे भुलखौ दा भुगिनांगोन बियो, 100% भुगिनांगोन। बियो एनआरसिआव अबजेक्सन होदों। माइनरिटि जि समाव माने मोनसे बिराद गाज्रि परिबेस, बे समाव बे 2 लाखसो फेमिलिखौ जेरैबायदि सावरायबाय थादों मानसिफ्रा, बे 2 लाखसो फेमिलिखौ माने अबजेक्सन होदों होननानै दा गुबुन हारिफ्राबो मिथिनानै दंजोबो। दा बेखौ गावसिनिफ्रायसो जों मोनबावो रिपर्टखौ। दा बे मोनसे आरो खेब बिरोधि खालामदों बियो। मोनसे समाव मोनसे प्लेटफर्माव थानानै बिथाङा, एबसुआव थानानै बिथाङा बेखौबो खालामबोदों। दा बेनि पके बेहा मोनसे माइनास पइन्टआ बे आरोखि। बे हिसाबै मेजर भटआ खिन्थु माइनरिटि आरो हिन्दु बेंगलि बिटिसिआव। आंनि कुइसना जे अपोजिसनाव थायोब्ला हालामनि बिएफनि जेबो मावनो हाया। इउपिपिएलनि एमसिएलए गुनेश्वर गयारिया नोंथां दहाय बुंखाबाय जेबो मावनो हायाखै। बिथाङा अपोजिसनाव दंमोन, रुलिंआव गैयामोन। नोंथाङा रुलिंनि हिसाबैहाय टिसिएलसिनि चेयारमेन जादों हिसाबै नोंथाङा रायजो राजाजों सोमोन्दो खालामनो हादों। दा बिदिनो इउपिपिएल सरकार जायोबा नोंथाङा बिपिएफआव थायोब्ला नोंथाङाथ' अपोजिसननि एमसिएलए जानोसै, नोंथाङा जेबो मावनो हानाय नङा। बेखौ जों ओरै मोनसे खालामगोन, जोङो प्रेसार खालामगोन सरकारखौ, अपोजिसन थानाय जा प्रेसार खालामगोन। प्रेसार खालामनानै मावहोनायनि मोनसे रायजो राजाफोरनि जि गांनाय उखैनाय बिसोर जे खोथा होदों, रायजो राजाफोरखौथ' बिसोर खोथा होदों दालां बानायनो, अबेबा दंग' बानायनो, अबेबा लामा बानायनो, बे खोथा होदों। बे जिनिसखौ मावफुङागौ मानि जों प्रेसार होगोन, बुंगोन। जों बुंबासोना बिसोरो खामानिखौ हयथ' गुरुत्थ' बांसिन होगोन। बे टाइपनि मोनसे थागोन आरोखि। इउपिपिएलनो सासे एमसिएलएनि गोनांथि जाबाय। 21 जन एमसिएलए नांगौ सरकार दानो थाखाय। 20ता बिथांमोना बुथुमनो हाबाय, सासे नांबावगौ। नोंथांनाव बिथांमोना सहाय खालामनो बुंबाय, नोंथांनि रला मा जागोन? आंनि रला बेनो, हाग्रामा सारा जियाव दङ बेयावनो आंनि रला। औ बायलाङोना जिलाङो बेजों खोथा गैया। बिपिएफ इज बिपिएफ, बेनो फार्स्ट बेनो लास्ट। पार्टि खालामजेननायाबो बेनो, सेंग्रा समनिफ्राय पार्टि खालामजेननायानो बेनो, लास्टआबो बेनो जागोन, फार्स्टआबो बेनो जागोन। बुंनाय जादों बिपिएफआ आलादा रायजो दाबियाखै, बड'लेण्ड नाङा होनना बुंनाय जादों, इउपिपिएल नांगौ होननाय जादों। रायजो राजानि गोसोआव बे मोनथोरा हाबनानै दङ। एबसुआसो आलादा रायजो लाबोग्रा आरो दिनैनि समावहाय बिटिआर लाबोनो हाबाय। दा बे हिसाबैहाय बिथाङा रायजो राजाया भटखौ आल्टिमेटलि इउपिपिएलनो होनोसै, गुनेश्वर गयारिनो होनोसै, नोंथाङा जेननोसै। खुनु पद्धे जेननायनि खोथायानो गैया। रायजो राजायाथ' दा आरामसे फैगासिनोसो दं, बारायगासिनोसो जा सिं सिं हाबनानै आरामसे जोंजों जगाजग जागासिनो दं। बिसिनि मानसिफ्रा गुगागासिनोसो दं। जे माने नाजाबाय थादों होबथानोसो नाजादों बिसोरो, बारायनो हायाखै। होबथागासिनोसो गावसिनि माबाखौ
खिन्थु जोंनाव बारायगासिनो दं। जोंनि मानसिफ्रा रावबो इउपिपिएलआव थाङा, खरनज' बिसिनि मानसिफ्रा जोंनाव हाबफैगासिनो दं, दिनावनो दिन बारायगासिनो दं। जोङो कन्टिनिउ लागातार माने बे जिनिसखौ आजावबाय थादों, बजबबाय थादों। बिथांमोननिफ्राय जि ओंखारबोनाय मानसिफोर बिसोरखौ जोङो सुबायजार हिसाबैबो आरो बिजनि हिसाबै जोंहा मानास सेरफाङावबो बे रोखोम हाबाफारिखौ मावबाय थादों। दाख्लैसो जोंहा मन्थ्रि सार फैनानै जयनिं प्रग्रामबो लाबाय। जोंनावबो सुबायजारावबो इउपिपिएलनि मानसिफोर गोबांथार जयेन जाफैखांबाय, 300 जनसो कमरसालि साइडआव लादों। मन्थ्रि सारानो फैदों, चन्द्र ब्रह्म सारा, बे समावबो जों आजावदों। दा बेखायनो कुनु फर्थे बिसोरो होबथानो हानाय नङा एबारनि परिबेसआव। थारमाने आरो देरहानायनि सम्भावनाया गैखाया एबार सुबायजाराव। थांनाय बारनि परिबेसआव गैया जोंनाव दा बिपिएफ हिसाबै। इयुथ हिसाबैबो फुरा जसाव दं, जों जसाव खामानि मावगासिनो दं। इयुथ, वमेन, पेरेन्ट कमिटि, माइनरिटि जयैनो खामानि मावगासिनो दं। दा जोंहा एक्सपिरियेन्सबो दं। जेनेबा थांनाय बाराव एमएलए इलेक्सनखौ जों बोरै देरहाहोआ, बहुत कठिन समय माबायाव दंमोन जों परिबेसआव, अब्लाबो जोङो थांनाय बाराव एमएलएखौ देरहाहोदों। बे जसा जोंनाव दाबो दं। नोंथाङा बुंबाय थादों जे इउपिपिएलआ नोंथांनि गाहाय बादायारि कन्टेस्टर। नोंथाङा मानो बुङाखै जे अनाबर गण सुरक्षा पार्टी? अनाबरनि धौआथ' दा जेबो गैया, एकदम मथा मथि फ्राय जोंनि ओनसोलफ्राव जिर' बायदि जानानै दं। जोङो बिथांमोना जे इसुलेसनि थाखाय बिथांमोना रायजो राजाफोरनि जेनोखि माबाखौ मोननो हायाखै, इसु बेस नङा जाहैबाय बिसोरनि सिन्ताधाराफ्रा, जायनि फलाव बिसोरो बाहेरा सरनियाया दा रायजोनि सिङाव हाबनानै माने रायजो राजाफोरखौ बुजायनो थाखाय माने लामा मोनाखै आरोखि, जायनि फलाव बिसोरो दा दुरबलाव दङ। थांनाय एमपि इलेक्सनाव गोबां माने भट मोननाय जादों नोंथांनि बियाबावनो अनाबरआ। जोंनि बियाबाव मथा मथि बिसोरो 13,000 सामथिं मोनदों। अब्लाबो जों थांनाय बारनि माबाखौ बिसायख'थिखौ नायबा, एमपि इलेक्सनखौ नायबा जोंहा बिजनि हिसाबै गोबांथार प्लास जादों आरोखि, गोबां भट आदाय जादों। जोङो फ्राय माने अनाबर'नि भटखौनो बांसिन मोनदों थांनाय बारावबो। बर' भटआथ' एबार बारायगोन, जों 40 to 50 हयथ' प्लास जानो हागौ आरोखि। दा समायबो मोनबावबाय, प्लास जागोन आरोखि जोंहा बर' भटआबो। होमबा नोंथाङा माने अनाबर'खौहाय फेक्टर लायाखै? फेक्टर गैया। कंग्रेसआबो फेक्टर गैया, खारन गोजौआवबो गैया गाहायावबो गैया जानानै दं बिथांमोना। गोजौआवथ' जेबोआनो गैखाया दा, गाहायावबो जेबो गैया दा। ग्रासरुटआव माने मथा मथि सेरलिबिलि जाजोबनानै दं। बे हिसाबै बिथांमोना फेक्टर नङा आरोखि। लास्ट कुइसन, बिपिपिआव थाङोब्ला नोंथाङा इएम जाया, इउपिपिएलआव थाङोब्ला इएम मोनगोन, अपसना मा? आङो बिपिएफ हिसाबैनो दं, आङो भटनि थाखाय आगबारियाखै। आं रायजोजों समाजजों थानानै खामानि मावलांबाय थागोन। आङो अबेबा सोरबा लबि, आं पलिटिक्स थाङाखै, लबि पलिटिक्सआव आं गैया। आङो जेराव हाग्रामा सारा दं बावनो दं। गोजोननाय होदों नोंथाङा जोंनो बेखिनि सम होनायनि थाखाय। नोंथाङा बे माने मुखुब सम, बिसायख'थिनि मुखुब सम नोंथाङा जोंनो सम होदों आरो नोंथांनि बे जेनाखि मिजिं देरहानायनि बे जाफुंथों, जों बेखौनो मिजिं खालामदों। आरो नोंथाङा रायजो राजानो खामानि मावनो हाथों, उन समाव एमसिएलए जानानै, इएम जानानै, आरो हानायमानि नोंथाङा रायजो राजानि गेजेराव हाबनानै रायजो राजानि मोजां खामानि मोननो खाबु मोनथों, जों बेखौबो मिजिं खालामगोन। आरो जों बेखिनि गेजेरजोंनो दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबबाय। गोजोनथों, खुलुमबाय।